खुलुमबाय कर'ना भाइरास अलखदनि थाखाय थि समाव बिसायख'थि जानो हायैनि थाखाय 24 एप्रिल खालि बिटिसिखौ गभर्नर खुंथायाव लाबाय। नाथाय 24 एप्रिलसिम बिटिसिनि गाहाय खुंगिरि बिबानाव थानाय हाग्रामा महिलारिया मोनबो जिंगायाव गोग्लैयाखै, गोसो बायाखै। महिलारिया बुंदों दि बिटिसिआ गभर्नर खुंथायाव थांदोंब्लाबो, बिटिसि खुंथाया बायदोंब्लाबो मानसिया बायाखै, बिपिएफआ बायाखै। बबेखानि 6 दाननि गेजेराव बिसायख'थिया जाफिनगोन आरो बिपिएफआनो देरहानानै बिटिसि सरकार दाफिनगोन होननानै महिलारिया बुङो। मख'थावदि बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गाहाय सुजुगिरि राजेन बसुमतारीजों मोगा-मोगियाव हाग्रामा महिलारिया इसेबो जिंगानाय गैयालासे बिबुंथि होयो। बड'लेण्डआव गभर्नरनि सासन थांनाय हरनि 12 रिंगानिफ्राय हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सरकारखौ 6 दाननि थाखाय फोलावालासेनो गभर्नर सासन फोसावनानै बिनि खुंथायखौ सासे खुंगिरिनि आखायाव होनाय जादों। IAS अफिसार राजेश प्रसादनि आखायाव। बिनि उनावहाय बिपिएफनि जिनिखि खुंथाय बियो थुंगेदों। बे समाव बड'लेण्डनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा मा रिएक्सन होयो जों बेखौ लानो नागिरदों। जों नुनो मोन्दों बिथांनि मोखाङाव जेबो खाब्रायनाय गैया आरो बिथांनि फल'वार्सफ्राबो खाब्रायनाय गैया, जों बेखौ नुनो मोन्दों। दा बे बेलायावहाय गभर्नर सासन जानायनि उनावहाय बिथांनि उननि हाबाफारि बिनि सायाव जोङो मिथिना लानि। नोंथाङाथ' थांनाय हर गेजेर बुब्लिनिफ्राय बिटिसिनि चिफ नंलिया, नोंथांनो बुंनांगौ मा? बिटिसिनि अफिसियेलिसो बिटिसिनि चिफ नङा, खिन्थु एन्टायार बिटिसि, एन्टायार आसाम, अल इन्डिया आंखौ दाबो बिटिसिनि चिफ होनना मिथिगौ। अफिसियेलि नङा न' डाउट, खिन्थु आंखौ दाबो बिटिसिनि चिफ होननानै रायलायो दाबो। आरो आं दाबो बिटिसिनि चिफ हिसाबैनो दङ। बाया, बे बायनो रोङा। गभर्नर सासन जाबाय। गभर्नर सासन जादों मालाय मा जानो, गभर्नर सासन जाबाबो जेबो नङा। आं बेखौनो आपिल खालामदों जे गभर्नर सासन जादों होननानै जोंनि बिटिसिनि गासैबो रायजो राजाफ्रा गाब्रायनो नाङा। आङो गासैबो जाथि जन'गस्थिखौ खावलायदों, दिनै फुङावबो आं खावलायदों। बिटिसिआव जों जेसेबां जाथि जन'गस्थि दं बयबो सान्थियै था, गाब्रायनांगौ गैया, बेखौ आं बुङो। आसामाव बिपिएफ आरो बिजेपि लोगोसे एजिपिनि जुथाइ सरकार, नाथाय बे सरकारा मानो नोंथांखौ 6 दाननि थाखाय फोलावनो हादिया? बेफोर खारनखौ आङो जेबो बुंनो थाङा आरो बुंनायबो नङा। मा खारनाव जेनेबा बेखौ हायाखै, खिन्थु आसाम गभर्नमेन्ट हिसाबै जेनेबा जों बिजेपि, एजिपि आरो बिपिएफ दङ। गभर्नमेन्ट हिसाबै जोङो 6 दाननि थाखाय बिटिसिखौ एक्सटेनसन खालामनांगौ होननानै गभर्नरनिसिम खावलायनाय जादोंमोन आरो फाइल फाथायहरदोंमोन। खिन्थु गभर्नरा बेखौ रिजेक्ट खालामनानै माने 6 दाननि थाखाय गावनो सालायगोन होननानै मोनसे फाइल लिरफिनदों। दा बेखिनियानो। संबिजिदावथ' दङ बे 6 दान फोलावनाय बा 12 दानसिम फोलावनो हानाय। संबिजिदाव दङ एक्जिस्टिं गभर्नमेन्टखौनो 6 मास फोलावनो हायो। दा बेखौ जोङो PIL खालामनो नागिरदों। जों PIL होगोन, कर्टआव जोङो चेलेन्ज खालामनो नागिरदों। हयथ' बिनि रिजाल्टआ 1 सप्ताहसो लानो हागौ, खिन्थु आंहा मोनसे बिसास दङ जोंनो सरकार जाफिनगोन 1 सप्ताहनि उनावनो। सरकारथ' नोंथांनिया बायबाय थांनाय हर गेजेरनिफ्राय, नाथाय नोंथांनि मोखाङाव मिनि खुसि खाब्रायनायानो गैया। बायाखैलै, ओरैनो नायगासिनो दं जोङो, ओरैनो दालाय नुवाखै, गिदिंगासिनो दं आङो। सरकारा बायमालाय मा जानो, मानसियाथ' बायाखै। जोंना पार्टिया आरो आं खावलायखाबाय, माने फ्लेगखौ बानायनो अर्डार होदां। जोंनि जेसेबां बिपिएफ दलनि कर्मिफोर दङ, गावबा गाव न'आव फ्लेग गायनानै दोननांगौ बिपिएफ दलनि। थारमाने इलेक्सननि हाबाफारि जाबाय बियो। एकदमबारे इलेक्सनल' नङा, जोङो जोंनि स्ट्रेंथखौ देखायनो नागिरदों। बिपिएफजों रायजोफ्रा बेसेबां दङ गैया बेखौ जों देखायनो नागिरदों। आरो गासिबो अकल जोंनि कर्मिल' नङा, पाब्लिकआबो बे माने जोंनि सापर्टार पाब्लिकआबो बे फ्लेगखौ दैखांगोन। जों फ्लेग हरनो हाबानो जाबाय। फ्लेगखौ हरथ'नो हायाखै, जिखिनि एसे दङ बेखौ गावबा गाव खालामनानै लागासिनो दं दा।
अपोजिसननिफ्राय बुंनाय जादों जे माने थांनाय हरनिफ्राय गभर्नर सासन होनाय लोगो लोगोनो बे माने बड'लेण्डआव BPF सरकारा आरो फैफिननाय नंलिया ओरैनि मोनसे मिजिं लाबाय होनना बुंनाय जादों। बेथ' नाय अपजिसना अपजिसननि खोथा बुंखानांगौ बे नियमखा बेखौ बुंनो रोङाबा बिसोर जाम्बासो बुंनो रोंदों धन्यबाद अपजिसना अपजिसननि खोथा बुंगोन बेखौथ' बुंखानांगौ बिस्रा बुङाबाथ' बे अपजिसनानो नङा बिसोर बहुद खोथा बुंनो हागौ बे अपजिसननि आखल अपजिसना बुंखायो बेखौ लानानै जोङो खुनु नार्भास जानांगौ गैया आरो जों नार्भासबो जाया बांसिनसो साबसिन जागासिनो दं दा माने राजनितिक भाबै नोंथाङा माने आख' फाख' गोलैमारदों गभर्नर सासन जानानै खुनु आख' फाख' गोलैयाखै आङो मोजां मोनदां एसे बे एक माससोखौ रिलिफ मोननानै बिराद मोजां मोनदां देहायाबो साबसिन जासिगोन एबाराव आंना इलेक्सनथ' जानांगौ इलेक्सना आरामसे जागोन इलेक्सना जागोन दासिमबो इलेक्सना केन्सेल जायाखै कड अफ कन्डाक्टआबो एसेटिस दं केन्डिडेटफ्राबो एसेटिस दं नाथाय मिजिं खालामनाय जादों जे इलेक्सन कमिसन अफ इन्डिया माने बिधान सभानि बिसायख'थि खुंगोन फार्स्ट पार्ट अफ दि माने 2021 अब्ला BTC इलेक्सना डिसेम्बरहालागैसिम फोलावनाय जायोबाथ' खुंनायनि आसायानो गैलिया नङा BTC इलेक्सना आगोल जाग्रोगोन बे एसेम्बलि इलेक्सनजों खुनु खोथा गैया उइदिन माने अक्ट'बर मासनि गेजेराव BTC इलेक्सना जागोन इलेक्सनाव नोंथाङा फैफिनगोन ने पावाराव 100आव 100% फैफिनो BTCआव BPF दला 100आव 100% फैफिनो बेहाय खुनु किबा माबा सन्देह जानांगौ खोथा गैया दा रायजोपाल सासन जानायनि उनावहाय नोंथांनि दोलोनि मानसिफ्रा माबायदि खामानि मावगोन होननानै नोंथाङा आसा खालामदों जोंनाथ' दासिमबो मावगासिनो दं जोंनि पार्टिनि वार्कारफ्रा दासिमबो मावगासिनो दं खुनु हेरफेर जायाखै UPPLनि मानसिफ्रासो जोंनाव माने हाबफैगासिनो दङ जोंनि दलनिफ्राय माने रावबो वार्कारा नार्भासबो जायाखै आरो बेलेग दलाव थाङाखै ना जोङो फोथायथ' सुलुङाव मोन्दों जोङो बड'लेण्ड बिसायख'थिखौ लानानै अपारेसन खालामबाय थादों गासै बड'लेण्ड एलेकायावनो जों बेवहाय एसे आन्दाज खालामदों जे गोबां माने BPFनि मानसिफ्रा BJP फारसे मोखां जालांनो लागै हमदों बर' मानसिफ्रा BJPआव थांग्रा मानसि नङा हय माने आगोलाव एसे कंग्रेसमुखिमोन खिन्थु बर'फ्रा BJP खालामा आगोल बै समाव PTCनि दिनाव माखासे कंग्रेस माखासे PTCमोन खिन्थु BJPखौ बर'फ्रा माबा खालामा ना बे खेबनि बिसायख'थियाव गोबांथार माने BJPआव केन्डिडेट दैखांदों बर'फ्रानो बेथ' सुबिदा बादि बे BJP बहुद समस्थियाव BJP केन्डिडेट दं बर'फ्रानो बिसोरथ' बेसेबां भट मोनो सासे केन्डिडेटआ हयथ' बहाबा 500टा बहाबा 1000 बहाबा 1200 बेबायदि भट मोनलाबायगोन बेनि बादै बारा गैया बर'आथ' BJPआवनो गैखाया बर' रायजोफ्रा BJPआव गैया BJPनिफ्राय बुंनाय जादों जे बड'लेण्डखौ एबाराव BJPआनो बेंगोन आरो नोंथांनि मोनसे समनि एकदम क्ल'ज शिबनाथ ब्रह्मआनो चिफ जागासिनो थांगासिनो दङ जेब्लासिम आं दङ बेवहाय आं जेब्लासिम सारेन्डार खालामा अब्लासिम बेवहाय रावबो सासन खालामा पाक्का एकदमबारे थेंक इउ